हेल' एभ्रिवान गासैखौबो खुलुमबाय नै दिनैहाय मोनसे स्पेशल आरोना न'आवनो मम' बानायनानै जानो नागिरदों आरोना आं दायो जानबाय बिनि उनाव खोबनानै होनोसै मानो होनबा दखानाव थांनानैबो जाहैनो हाया नालाय देहानि प्रब्लेमनि थाखाय बेखायनो न'आवनो एसे बानायनानै गावनि आन्था बानायनानै जादों आरोना आङो नै एसेल'सो आरोना दायो बानायगासिनो बिखौ फार्स्ट होजेनबाय आरोना नैथिं बानायगासिनो दङ आरोना नै पियासजों बेदरजों ओमफ्राय नै एसेल'सो आरोना गावनि आन्था आरोना आंनो थाखाय आन्था मानो होनबा दखानाव थांनाबो जाहैनो हाया नालाय बेखायनो न'आवनो बानायनानै जादों आरोना हममेड न'आव बानायबाथाय माने जेबो माबा बायदिसिना माने मस्ला मस्लि होनाय जाया नालाय बानायबाय थानोसै आरोना मम'बो सावदों ओमफ्राय नैबेखौ माने किमा आग्लाय माने थोआसै नालाय बेखौ पुरि बनायबाय आरोना माखासे पुरि बनायनोसै ओमफ्राय माखासे मम'आबो एसेल'सो आरोना गथ' मा जादों नोंलाय जानाखिसै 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 गोथाव जायाखै टेस्टियान रुटि जागोन ना जाया नोङो